Hello लोगोफोर, good morning, welcome back my channel लोगोफोर। आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय। नै फुङै सिखारनानै आङो बिबार खनगासिनो आरोना लोगोफोर, सेफालि बिबार। थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो। हायावसो गोलैजोब्बाय आरोना, हानिखौ खननोसै आङो नै। बिफाङा नै खहे जाबाय आरो सोमावजानानै गोलैबाय आंजों बिबारफोरा। बेखौनो खनबाय आङो मर्निं मोखां सुवागारा आरोना लोगोफोर। बेसेबां मोनबाय दिनै, मगासे जायासै आरोना, एसे खम जाबाय दिनै बिबारा। सामफ्रामबो मगासे मोनो आरोना जानो आन्था लोगोफोर। सिखारजोब्बाय आरोना, फुला मोखां सुवाखै, जोंहा सिखारबाय आरोना, सिखारबाय। बाय देखो। बेदर संनो लाबाय आरोना लोगोफोर, सानसुनि संनाय खावनाय सुनानै लाखाबाय आरोना। सिनायलाय बेखौ एवगोन, ओमफ्राय ब्रयलारखौबो सुनानै लाबाय नै। ओमफ्राय नै अलकबि आलुजों संगोन आरो, ओमफ्राय नैयो लेस्रा, बियो एसे बेखौ एवगोन आरोना। सारायबो गोदान आरोना, दाखालि लाखिनाय। एवनोसै आं। साराय जानबाय, बिथिंजायबो आरोना। बिथिं लेस्रा एवनोसै, बिथिं बेदर संनोसै। ओमफ्राय नै सारायाबो गोदान आरोना, दाखालि लाखिनाय। ओमफ्राय फुराना साराया बायनायसोमोन नालाय, नै गनायसोमोन। ओमफ्राय बेखौ सोलायहरबाय। ओमफ्राय सोरबा सासे आरोना आंनाव कमेन्ट हरदोंमोन सिगांनि भिडिअ'आव, साराय बायनायाव संनानै जानो हामा होननायखौलाय। ओमफ्राय माबा सोलायनानै लाखिबाय आरोना गोदानखौ नै। बेदरखौ होसनबाय लोगोफोर, ओमफ्राय नै फारसेथिंबो लेस्राखौ हरबाय आरोना। ओमफ्राय संख्रि हरबाय आरोना लोगोफोर नै। ओमफ्राय नोंसिनो जागासिनो मोनसेया। ओमफ्राय आङो दसे खोबनानै दोनसै आरो, ओमफ्राय आङो एसे दसे खोबनानै दोनसै आरो बेखौबो संसै आरोना लोगोफोर। दै होबाय नै लोगोफोर, दै होनानै एसे खोबनानै दोनसै आङो। नै ओंखाम उखैदोंमोन नालाय, आपेल अख्ला जाबाय आरोना आङो। नै दुगैखां आरिखां जानोसै आरोना ओंखामानो। खर' लोबबाय, दुगैखां माबाय, जानोसै आरो। उखैबाय, फुङावबो जायाखैना। लाइ भाजा। नायनो बेरायहैनो नागिरदों आरोना लोगोसे। बेटियाबो नैथिं रेडि, ओमफ्राय आंहाबो रेडि। गोजांगोन नालाय, स्कुटिजोंसो थांगोन, बेनिखायनो गानखाबाय आरो नै। लांदांसो नै। राज फुजायाव बेरायनो फैलायबाय लोगोफोर नै, ओमफ्राय दासो बानायगासिनो आरोना। दसे नायहैनोसै, बेरायहैनोसै होननानै बेरायफैबाय जोङो नै। नै फट' खेबजानाया।
ओरैनो हर फट' खेबजानाया बिदि जायो नै सोरबा दासो बानायगासिनो आरोना नै लोगोफोर Ay, sona na ya. Ay, sona ya. Sona lansir. Kosong lansir ada bawa. Sona dah kamu na. Apa di rana ni huruf tay? Muslim tu saya. Buat bagi aja ni. Paprisat dan lain dengan paprisat. Apa di bawah ni lah baik kita. Bisa ada bisa. Kiman? 50 টাকা